लोगोफोर जों नै दायो ओरैबादि मोजां जायगायावहाय मोनफैना दङ अरुणाचलावहाय ओरैबादि बरिया जायगा आरोना नायदो क्लियार फिउ लोगोफोर ओरैबादि बरिया माजों बनायदों मोनथिया औवानि गोनजा आरोना इयो फुरा औवानि गोनजा औवाजोंनो बनायनाय औवा रायदोंबो नामा माजोंबा बनायदों आरोना खाथियावहाय देखायहैगोन आङो बोरैहाय बनायदों बेखौहाय नै खाथियावहाय एसे दिन्थिनोसै आङो बैथिंजायबा मोजांसिन जागोन ना लोगोफोर बे बुस्थुआ फुरा औवानि गोनजा ओमफ्राय नैबे रायदोंजों खानाय नायदो ओरैबादि बरिया बनायदों आरोना नैबे जाबाय रायदों नैबे जाबाय औवा ओमफ्राय गाजोल फिसाजोंहाय दोदों आरोना ओमफ्राय नैबे जाबाय पाक्का थालायनाय ओमफ्राय नै बैयो नैबे खामि होनो बेखौहाय औवायानो बेबो ओमफ्राय नाथाय नैबेयो सस बुखावनाय आरोना औवा बेबो औवायानो ओरैबादि बरिया बनायदों नै लोगोफोर सलिडखा बेयो जादों अरुणाचलनि मा होनोथाय एयारपर्ट ओरैबादि मोजां जागाया लोगोफोर वाव नोंथांमोना नायदों दायो अरुणाचलनि एयारपर्ट ओरैबादि बरिया आरोना जागाया फिउ फुरा औवानि गोनजा आरोना रायदोंनि नङा रायदों बायदि नुयो खिन्थु औवानि गोनजा आरोना फुरा देखो वाव लोगोफोर नै सिङावहाय हाबदों जानला मानला हाबब्रेलाबायनानै फाग्ला दालि जाहोआबानो जाबाय दे नोंसोरो बोरैबा खालामगोन दे खिन्थु जों दायो नैबेयाव हाबनो नागिरदों हाबबाय प्रुफ थाखाजोब्बाय गाइसमोन ओरैबादि बरिया बनायनानै दोनबाय ना आङो नै जोंहा बेनो बे आंनिया सरखार बनायनाय नङा इसोर हरनायखाय एसे बाख्रुम बुख्रुम नुनो नागिरो मिथिबाय नै बेलाय नै फाग्ला देन्जार गोजौ बियो ओरैनो मबाइलाव गाहाय नुदों आरोना मिथिबाय मबाइलावबा गाहाय नुयो बेखौ मबाइलावबा गाहाय नुयो खिन्थु ओरैनोबा रेलावबा बिराद गोजौ बियो दा फिउ लोगोफोर नोंथांमोना बेगथिंजाय नुखाबाय गारना दोनबाय थायो लाबाय आं माबायदि मोनदों लोगोफोर नै ओरैबायदि फिउ दा दं आंजों लोगोसे मिस राखावसि दुमब्रां लोगोसे आरो बिथिं दङ मामोनलाय रंजालि हायथु माबा लाम्बु गोलाव बिथिं दङ मोनथिला ओमफ्राय नैबे मुथु देन्जार मोनबानो जाखावग्रा नै बैथिंबो दङ नै वाव दे मोजां नुवाखैलै नै बिथिंजाय दङ जोंहा फंबायमोनजों फैदों फंबायमोनजों फैनानै दा एयारपर्टखौहाय नायनो फैदों आरोना जास्ट फिउ लोगोफोर ओरैबायदि बरिया फिउ बैयाव हरसे उन्दुनो मोननायबा बिराद आराम मोनगौमोन आं लोगोफोर हान्थिनो ओइथिंजायबो हनै ओरैबायदि मोजां फिउ दं बैयाव नै बिबार दङ आयु नों बेसे समायना थांगोन नों बबे जायगायाव मथुआ केमेरामेन जादों मानसिया ओरैबायदि देन्जारखा बियो केमेरामेनाव मोजां साफायनो रोंग्राखाय सिख्लाफ्रा बिराद बुथुमो बेखौ नै लोगोफोर फिथाइ थायबाय नै लोगोफोर फिथाइ थायो बेयो दंफाङा ओरैबायदि बरिया फिथाइ थायखायो
नोंथांमोना नुफेरदोंना नुफेराखै नै फिथाइ थायनायखौ ओरैबायदि बरिया फिथाइ थायबाय गासैयावबो आरोना नै गासैयावबो दङ फिथाइ थायजोब्बाय साथाम लादों दे मा लाया दिनैनि भिडिअ एसेनोसै जास्ट नोंथांमोननो थाखाय आङो अरुणाचलनि जा एयारपर्ट दंमोन बेखौहाय भितोरावहाय देखायजोबनो हायासै थांनो बाबाय नाथायबा बैखौहाय फुल नोंथांमोननो थाखाय देखायनाय जाबाय माबायदि मोनदों नोंथांमोनहा अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थानो हरदो ना मा होनो एसेनोसै बाय बाय